दिनैनि हा हुनि जेंना जेंसिखौ सावरायनानै समाधान अलरेडि जों खालामखाबाय। माखासे टेक्निकल प्रब्लेम दंबावो, बेखौ सावरायनाय बे हाबाफारिखौ दैदेननाय आफादगिरि नोंथां, हाबाफारियाव नुजाथिफैनो हानाय जोंनि ब्लकनिनो दैदेनगिरि नोंथांमोन, इउथ आरो पेरेन्ट बडिनि, आरो नुजाथिफैनाय DFO, बे रेन्जनिनो रेन्जार बिथां, साफ्रोमबो जोंनि हाग्रा बिफाननि अफिसियेल नोंथांमोन, सिबिजाथाव धलपानि FRC आयना बाजार हालामनि साफ्रोमबो गेदेमा रायजो राजा नोंथांमोन आरो अनसुलि बिमा नोंथांमोन, दिनैनिफ्राय 5 बोसोरनि सिगां दैज्लां बोथोराव अखा जे समाव आं बेवहाय गिबि खेबनि थाखाय बाहागो लाफैदोंमोन जथुम्मायाव, आरो आंखौ बायदि ग्रेबाव दैखांना लाबोदोंमोन जोंना गाहायनियाथाय बिथाङानो आखाइ थिखांना हो, नै बिथाङानो, बिथांनि थाखाय खेबसे मोजाङै आखाइ फेरना होनो गोरायैनो, आरो बिथाङानो नोंथांमोननि दिनैनि बे मोजां खामानिखौ दरजा खेवनानै होनाय सासे दैदेनगिरि। मानो होनोब्ला बर'नि जा जेंना, बे जेंना जेंसिखौ सुस्रांनो थाखाय जों बर' हारियानो खौसे जानांगोन, बर' हारियानो दैदेननांगोन, बर' हारियानो लामाखौ बेखेवनांगोन, आरो बे लामाजों जों थाबायनांगोन। बे सानस्रिजों जुग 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 बोसोर जों बर'आ